बे गियानफोरखौ सुस्रांनो बर'नि निउस दुलाराय बाथौ गौथुम जानानै खुलुमनाय जासिहरगोन। बेखौ गारोब्लासो बे जों धोरोमखौ एसे सिनायनो हागोन। 31 सिनायनोब्ला बोसोरारि आरो मोनसे खोन्थाबावदों मा बे सावरायमेल धोरोमारि बे आध्यात्मिक गियानजों मोनदों धोरोमनि धोरोमखौ सिनायनायनि आगोलाव गावखौ सिनायगोन। धोरोम बिथिङाव सावरायनाय जादों। गावखौ सिनायग्रोनो हायाबा धोरोमखौ सिनायनो एसे गोब्राब। बर' समाजखौ गावखौ सिनायनाय ओंथियानो जादों मा आं बुंलांखादों आवगायबोदों आरो थिग सि आत्मा बे सि बेबायदिनो आत्माया जोंनि सोलेर सिङाव हाबनानै दङ। साननायनि हाबाफारिजों बे सि आत्माखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि अननांगौ बाहागो लाफैनो मोनना गोजोननाय मोनदों। आरो बे दुलाराय बाथौ गौथुमजों लाखिनांगौ। जों लोगोसे बे बियाम आफादफोरनि गेजेरजोंबो बेनि गेजेरजोंनो जोङो जाबायदिहाय आंनि सोलोंथाइ बिथिङाव खामानि मावनांगौ, गुबुननि सिया जाबायदि दिनै ड्राग्सनि जौ जुवानि आरो सुबुं हारिया दिनै आसाम सरकारा दाबावैसो बाल्य बिबाहनि जिखिनि आयेननि गेजेरजों उन्दै बैसोआवनो हाबा जानाय बे हौवाफोरखौ हमनायनि जिखिनि आयेननि गेजेरजों खामानि मावगासिनो दङ। नाथाय बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा गोदोनिफ्राय बेनि सायाव खामानि मावबोखादों। जेरैबायदिहाय माइनाव आफाद, लाइमोन आफाद बे बिथिङाव सांग्रांथि मेल लाबोगासिनो दङ। थिग बेबायदि दिनै आसाम गभर्नमेन्टआबो जाबायदि आयेननि गेजेरजों जिखिनि प्रक्रिया दङ बेखौ मावफुंदों आरो बेनि थाखाय दुलाराय बाथौ गौथुमाबो बेफोरबायदि हाबाफोराव बे हाबाफारिफोरखौ मावफुंनो थाखाय थिग बेबायदिनो दिनैनि समाव जेरैबायदि धोरोम बिथिंखौ जौगाहोनोब्ला दिनै बाथौ धोरोमखौ नि गेजेरजोंनो बर' समाजखौ खौसे आरो गोजोनथि खामानि मावनो थाखाय समाव आवगायबोदों आरो दिनै बे हारिखौ मुलुगाव जुदि गेरेमसा हारि महरै दालांनोब्ला दिनै बाथौ धोरोमखौ मालाबाबो गेरेमसा महरै दालांनो हाया। आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि हारिमु, राव, थुनलाइ, आसार खान्थि गासैबो धोरोमनि गेजेरजोंनो दिनै फोथांनानै लाखिबोदों। आरो दिनैनि समाव बेनो दिनै मुलुगनां बर' माहारिखौ गायसननोब्ला बाथौ धोरोमनि गेजेरजोंसो जोंनि बर' माहारिखौ जोंनि बे गहपुर बाथौ महासभा दुलाराय बाथौ गौथुमाव बाहागो लाफैनानै लोगोसे आंजों दुलाराय बाथौ महासभानि लोगोसे फैनानै जोबोद मोजां मोनदों। मानो होनबा जोंनि बे सिमलगुरि ओनसोला बाथौ धर्मआव बारा सांग्रां जानो हायाखैमोन। गुबुननि बैष्णब धर्म गरम खालामनानै बिथांमोना उन जानानै दंमोन। दा बिथांमोना सांग्रां जादों, बिथांमोननि गेजेराव हजागता फैबाय, एलार्ट जाबाय। बिनि थाखाय आरो दिनैनि बे मिथिया एसे सिगांनिसाय गाजा गोमजायै साबसिन जानाय आरो खुंनो हानायखौ नुनानै जोबोद मोजां मोनदों आरो जों मदद मोनदों आरो बिथांमोननिफ्राय। आरो जों जेब्लायबो बिथांमोनखौ आरोबाव बाथौ धोरोम जौगानायाव बांसिनै फेहेरलांनाय, फोगोमलांनायाव बिथांमोनजों लोगोसे लांफानानै खामानि मावगोन होननानै आसा होबाय। मुलुगनां बाथौ धोरोम खालामनायाव माबायदि हाबा मावनो नांगौ होननानै जोंनि दा बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ मुलुगनां दरबार, बिश्व दरबाराव मुलुगनां गोसार होनोबा, मिथिहोनोबा सुबुंनि गेजेराव बे बाथौ धोरोमा जे बर'नि गेजेरावनो थांनानै थागोन बे नङा। सुबुंनि गेजेरावनो जोङो बे धोरोमखौ माने गोसार होनो आरो मिथिहोनो जों नाजादों। जेरै जोंनि धोरोमा माने खुनु मोदाय दावराय बा एबा फुजा फाथलजों बिदि प्राधान्य होनाय जाया। थोंजोङै जों इसोर प्रधान, इसोरखौनो सिबियो। दिनै हा, दै, बार, सान, अख्रांखौ रावबो साइन्टिस्ट बा सोरबा सुबुङा सोरजिनो हायाखै। दिनै बेखौ आफा इसोर बोराइ बाथौआनो सोरजिदों। दा बे बोराइ बाथौ सोरजिनाय माखासे मोनबा जिथु 5 दिप फिल'सफि नैबे खान्थिखौ बिनि गेजेरजों थांनानै जों बर'नि बाथौ धोरोमखौ फोथांनो थांनायाव मुलुगावनो गासै सुबुंनि गेजेरावनो जों बेखौ फोसावनो नाजादों, बयखौबो मिथिहोनो नाजादों। बिनि गेजेरजों मुलुगनां खालामनो सानदों आरो। दा सरकारजों लोगोसे जों मदद खालामफादों। मानो होनबा जोङो सिगांनिफ्रायनो उन्दै बैसोआव हाबा जानायनि मानसिया अलखद आरो गोबां फैसानि आरो गोबां मानसिया जौगानो हाया बेखौ जों नुहुरखानाय। दा बे खम बैसोआव हाबा जानायनिफ्राय फैगोन जेनेरेसनाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा लाब जागोन होननानै सानो। मानो होनबा बिथांमोना दा फरायनायाव गोसो होसिगोन, माने थाब हाबाखौ जानो हाला। जिहेतु सरकारि बायध'था खालामनाय हिसाबै बिथांमोना हाबाखौ जानो हाला। ओमफ्राय जों धोरोमनि फालरफोरा बे लाइमोनफोरखौ बेखायनो जों खम बैसोआव हाबा जानायखौ होबथानाय बायदिनो बोसोन होबोबाय थादों।
आरो शिक्षा दिक्षायाव बांसिन गोसो हो सोलोंथायानो मानसिनि जिउनि लामा आरो थोंजोङै आरो खोमसि फोथायनायनिफ्राय उदां जागोन आरो गोथों लामाजों थाबायनो हागोन बेनिखायनो जे खम बैसोआव हाबा जानायखौ जोङो बन्द खालामनायखौ मोजां मोनदों आरो जोंनि फालोफ्राबो जों बन्द जानायखौ मोजां मोनदों 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कोविड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार